नै हिरायाबो माने जोंहा ना बोगोन आरो दिनै सा लोंदों बियो थुदो हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन दिनै माने जोंहा ना बोनो नागिरदों आरो फुख्रियाव मादै मोनानाव नायनो हागोन नै बिथिजाय बेयाव ना गिदिर गिदिर दंसोगारो फुख्रियाव ओमफ्राय दायो ना गिदिरखौ बोखांगोन फिसाखौ बोखांगोन आरो ओमफ्राय दायो देखायगासिनो आं नोंथांमोननो नाखौ मोनगोन ना मोना र' no ओमफ्राय जोंहा नै हिरामनिया ना बोनो नागिरदों खबाय थां ना गिदिर बोनो नागिरदों नोंथांमोन ना नै फुख्रिया बेनो आरो ओमफ्राय माबाजों बोगोन नै बेजों जेजों बोगोन आरो जेजों नै दे बोद' दैया बिराद गोथौ गोदनासो जायो नै हिरामनिया ना बोनो नागिरदों मावजि बायदि जाबाय दै मानसिया नाले नाले ना गिदिर गिदिर दंसोगारो बेयाव फुख्रिया ओमफ्राय गोथौथार आरो गोदनासे जायो माने दैया सिङाव हाबबाथाय नायनोसै नाखौ मोनो ना मोना दायो नै बोजेनबाय जोंहा नाया बारगोन र' दसे उनाव नै जिया बिदि बोदों आरो दैयाव हाबलायनाङा मोनथारसिगोन एबार नै नाया इथिं खारबायानो नै नाया बारजेनबायानो खनसे बोबानो जाखागोनदां बोबाय था गाहायनिया बोबाय था सिंनियाव नै गाहायना बोबाय था गिदिरा गाहायना बोबाय था सिंनिखौ बोखोजोब नै नाया ना गिदिरा नै र' बेसेबां गिदिर ना दं नायनो ओइ ना गिदिरा थिखोलाय माइखौ थिखोलाय लागाव ओइलाय सेरसे जानाय दंबावदां ओइजा मोजां बैलाय आदा आमा हमनाया बे दा आमाय हमनाया चाइना फिथिखौल' माबालै गथ होनायालाय ओइ नै ना गिदिरा ओइ खनसाय लाफैलाय सिलभार दङ गारहराबा सिलभारा सिलभारा माबा जायो बे ना फिसाखौ बोखांनांगौबा नै फिसासो आंनो हगार हरथारो माथो सिलभारा एसेयाव माबायोलाय हामोमोनबा गैया ना गिदिरा जाहानाव सिलभारानो गैया ओमफ्राय सिलभारा ना मावायानो गैया माथो हनैलै बिदि माने साफा मुलिहाय
मासे थांबाय सिलभार माब्रै मोनबावगोन बे ना फिसाखौ मोजां सुयाबा हनै गैला बोखांनांगोन माबायाव जेंगायखौ बिया बावसो जालालै जेबो जायाहाय दैयाव थानाय नाया मालाय दसेनो खारो जायोहाय जेबो जाया ओरैनो सेवलाबायनोसै मा होनो जाला गोबाव दोनबायना सिलभारा जाया दसेनो बोखांनांगौ ओइ मासेयाबो जालासो दा सिलभारा जागोनदां जा सिलभार आयु सिलभार गैया जोंहानाव हाब्रु जानाङामोन आरो बियो हाब्रु जाबायना हाब्रुबा गेजेराव थानांगौलै ग्रास खाबा इसांबासो थावोहाय नङाबा थावा बे मा खालायगौमोनलै जागौमोन नामा हांगौमोन मासे गिदिर लानो नागिरबाय आं एसेनो बख'वाखै ना गिदिर हांनाया गोथाव जाबाय हांनानै सामब्राम माबा पियास लगायबा दैनि हांनाया सेमोन मोनजालायथारो सिलभारखौ हगाराबा थाया होनलाय ना फिसायाव नै